दिनैहाय आइजो आफाद 21 गासिबो अक्ट'बर थुनलाइ आफाद दिनैनि बे सानावहाय गासिबो बर' हारिनि आंनि आफादफोरनि बानजायगिरि बिफा आफादगिरिजों लोगोसे लानानै गासिबो जमुनि कुमार नार्जारिया रुंसारि जादोंमोन बायदि बिबानाव आरो दिनैनि बे सानाव हारिखौ सिबिनाय जोङो जोंनि जिल्लानि बारग' बिर थुंग्रि आफाद गथ'बिर लखिमपुर जिल्ला लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्ला जुथायैहाय थामथि रुंसारि सानखौ फालिनाय जादों बर' हारिनि जोंनि बारग' बिर थुंग्रि आफादनिनो लखिमपुर जिल्लानि बाथ्रानि बे जाहैगोन रोखा आंनि बेखौ बुंगोन बे थुलुंगानि फुंखा जमुनि कुमार नार्जारि जायखौ आङो आंनि जोनोमगिरि बिफा नङाब्लाबो गावनि जोनोमगिरि बिफानिख्रुइ साबसिन आङो मानिबोदों मान बावबोदों जाहोना जाहैबाय जोनोम मोननाया गिदिर बाथ्रा नङा नाथाय जोनोमनि उनावहाय बबेबा जाहोननि थाखाय गोबां जेंना जेथोखायनो सहायनांनाय बुब्लियाव लामा आन्दायनाय बुब्लियाव जाय बिफाया आंखौ बुंनो थाङोबा गोदान जादों बे बिफानो जमुनि कुमार नार्जारिया आं बुंबोबाय आगोलावबो आरो लिरनाय आंनि मेथाइखौबो बेखौ आं मेथाइ सुजुनानै मेथाइखौ आङो रोजाबबोदों फंबाय फुंजा मुसाहारिनि गाराङावहाय बे मेथाइखौ रायजो राजानिसिम आं हगारबाय बिथांमोनहाबो जानो हागौ खोनाबाय बयबो रायजो राजाबो खोनासंबाय जानो हागौ दा बाथ्राया जाहैबाय आङो मोनसे सम फैदोंमोन जाय समाव आंनि गोजौ सोलोंथाइ लानायनि लामाया थुंगेबायमोन बे समाव आङो आफाखौ लोगो मोनदोंमोन आरो आफानि अननाय हेफाजाबनि सायाव आङो आंनि लामायाव सोलोंथाइ लानायनि जि मोनसे दिंग्राय बेन्दों बियो जाफुंसार जादों होनोबा आफानि अननाय साया सायख्लुमावनो जाफुंनानै फैदों जायो आरो दिनैनि बे स्टेजसिम फैनायाव आफानि बिहोमा नङामोनब्ला आं दिनैनि नैबे समसिम थांनाय इं 1983 मायथाइयाव जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव बै समाव लखिमपुर जिल्ला गिदिरथार मोनसे दैबाना जादोंमोन जोंनि गामिया बे समावहाय बे दैबानाजों जोंनि आबाद फोथारफ्रा सिलिंखार जालांदोंमोन आरो बावहाय आं बे समावनो बङाइगाव कलेजाव फरायहैनानै दंमोन आङो दैबाना लोमजानायनि जाहोनावहाय न'निफ्राय रांखावरि हरनो हाया जाबायमोन आङो राहा गोमाजानाय जाबाय बे समावनो थिग माने जाय समाव खैफोद फैदों बा निदान आंनि सोलोंथाइ लानायनि लामायाव आं जेंना जेंखिलुबाल' जेंनाजों आङो जोबस्रांनायनि लामायाव थांबायमोन आंनि सोलोंनाय बा जिउ लामानि जि मोनसे बे समावनो आफानि अननायखौ मोननानै आङो आंनि आनजाद पिउ इउनिभार्सिटि बै समावहाय हायार सेकेन्डारि पिउ होनोमोन पिउ आनजादखौ आं बर'फोरनि उथ्रिनो हानाय जादों बेनि उनाव आङो बिए फरायदों आफानि अननायखौ लानानै आरो बिए आनजादखौ आङो थांनाय इं 1988 मायथाइयाव आङो उथ्रिसार जानो हादों आरो बे समनि गेजेरावनो बुंनो थाङोब्ला आफानि अननायखौ लानानै आफानि गामिया क'क्राझार जिल्लानि बनरगाव दख'रानि सिङाव हाग्राबारि गामियानो बे गामियाव थानानै आङो बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि आलादा रायजोनि सोमावसारनायनि जि मोनसे मोनथिनो गोनां बाथ्राफोर बा आङो सोलोंजेननायनि जे खाबु मोनदों होनोबा आङो बै समाव आफानि न'आव थानाय बै मायथाइयाव इं 1982 मायथाइनिफ्राय 1982 मायथाइनिफ्राय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजो नागिरनानै सोमावसारनाय बे सोमावसारनायाव बाहागो लाजेननायनि खाबुखौ आं मोनदों आरो आङो बै दख'रा बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों आरो आदा नामसोरां नार्जारि मुंनि सासे आंहा बिदा दङ बुंनो थाङोबा फरायसा आफाद दख'रानि बे आफादगिरिमोन बिथांनि दैदेननायाव गुबुन गुबुन गामिफ्राव थांनानै बर' दख'रानि गामिफ्राव थांनानै आलादा रायजो खुंनायनि
जि मोनसे रायजो राजाखौ सिरि मोनखांनायनि बे आलादा रायजोखौ बर'फोरनो मानो बे बाथ्राखौ आं मिथिनो हादोंमोन आरो थांनाय बर' फरायसाफोरनि सोमावसारनाय आरो बेलटिनि सोमावसारनाय बे समाव न'आव थानानै आं खामानि मावबोदोंमोन आरो जोंनि जिल्लानि दैदेनगिरिफ्राबो आफादगिरियाव थानाय जोङो खामानि मावो जायखिजाया आफादनि बिहोमानि बाथ्राखौ फोजोबनो हानाय नङा बिजाबाव लिरनाय दङ बे बिजाबनिफ्राय उनावहाय आं मोजाङै बेखौ माबानो नाजागोन फैगौ समावहाय एसे गोरोन्थि दङ आं ओंखायनो दा हगारनोबो लुबैथ'वाखै उनावहाय बे बिजाबखौ रोखा खालामनानै होनाय जागोन बेवहाय गोबां बाथ्रा दङ जाय बिजाबखौ थुलुंगानि फुंखा जामिनि कुमार नार्जारि बिश्वबि होननानै फोसावनाय जादोंमोन थांनाय 2002 मायथाइ 18 नभेम्बराव दा बाथ्राया जाहैबाय आफानि जि मोनसे मावलांनाय बेयो बर' थुनलाइ आफादावबो खेबथाम माने गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जालांदों बर' समाज होननाय मोनसे आफाद दङ 18 मायथाइ 18 नभेम्बराव दा बाथ्राया जाहैबाय आफानि जि मोनसे मावलांनाय बेयो बर' थुनलाइ आफादावबो खेबथाम माने गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जालांदों बर' समाज होननाय मोनसे आफाद दंमोन बावहाय जोंहानि लेङाइ आफादगिरि हाबा मावलांदों आरो गोदान बिखान्थिजों आबाद मावनायनि जि मोनसे गोसो गोनां आफाया सासे गोख्रों सासे आबाद मावनायावबो आफाया गोदान बिखान्थिजों पावार टिलार जाय समाव गैयामोन गिबि गामियाव बाहायजेननानै हालेवजेननाय ट्रेक्टर आरो गोबोर गेसनि मोनसे पान माबानानै अर संनाय ओंख्रि संनाय बेफोरनि बे गोदान बिखान्थिनि माबाफोरखौ गामियाव बिदिनो सिगाङै बाहायजेनबोदों मावनोबोदों आरो आफाया गोदान बिखान्थिजों आबाद मावनो सांग्रां आरो थुलुंगा आरो आबाद फोथारखौ मोजाङै माइ गायखांनायनि उनावहाय दैया आबाद फोथारखौ मोजाङै हाबाब्ला आबादफ्रानो मोजां जाया बेनि थाखाय बियो जाम्फै मोनसे पाटकाटा होननाय जाम्फै दंमोन बे जाम्फैनिबो बे सासे आफादगिरिमोन बे जिल्लाखौ सामलायग्रा दा गोबां खामानि आरो रमानांगो सोमावसारनायाव आफाया स्पेसियेल जोबजादों मुखुब जादों आरो आंखौ जानायाव बोरैहाय बियो आंनो थुलुंगा होबोखो बे बाथ्राखौथ' आङो फंसे बुंना फोजोबनो हानाय अब्लाबो आफानि अननाय आफानि थुलुंगा होनाय बेयो गोसोखांजाथाव जानानै थाबाय थागोन आरो बेखौ गोदोर खालामनो थाखाय नाजालांनायनि मोनसे नोजोरजोंहाय जोङोबो एसेबां आफानि जोङो होलांनाय बिहोमाफोर बेखौ जोङो लानो हायो जायखौ जों लानो गोनां बेखौ लानाया गोनांथि दं होननानै आं सानो आरो बेखौनो आङो बुंनो लुबैगोन जे जिउआवहाय कापोलफोर नांगौ जामिनि कुमार नार्जारि आफा बायदि मोनसे सुबुंखौ बिफा हिसाबै इसोरनि दैदेननायनि बाथ्राखौनो बुंनांगोन लोगो मोनहोदोंखौनो बुंनांगोन गुदियावथ' इसोरखौनो एंगारनानै जेबोथ' जाया आफाया दैदेनदोंमोन जायनि जाहोनाव आफाखौ आं लोगो मोनदोंमोन आरो आंनि आफानि दारै आनान गसायानो जेंनाखौ सुस्रांजोबदों आं बारा माखासे बिथिङाव दा आं फोरमायबावगोन बेखिनिखौ आं दा आं बुंनाय जाबाय